गुरुखौनो बुजायनोसो सानबाय थायोमोन आंबो बेखौनो फोथायबाय थायो दिनै समना सोङा खोनासं गुरु नों सोरांजों मा जों मोनसे मिथिनो लुबैदों जों राखो बोरै मा सिबिसाफोर खोनासं नोंसोर मोजाङै बाथ्राया बोरै जागोन खिन्थानि आं दिनै होनदो समना आरो सोंबोदो समना सोङो खोनासं गुरु नों सोरांजों मा जों मोनसे मिथिनो लुगैदों जाखो बोरै मा होनदो सिगाङाव बुंबोबाय नों फोथायथिनि बाथ्रा फोथायथि गैयाबोला सिबिनाय जाथारा होनना उनाव बुंफिनबाय मावमा गियाननि खोथा बे बोरै जानायखौ मिथिया बेनि थि बिथा होनदो दानि आगोलाव बुंदोंमोन मा फोथायथिनि बाथ्रा फोथायथि गैयाब्ला सिबिनायानो जेबो जाथारा आरो दा बुंफिनबाय मावमा गियाननि खोथा बे बोरै जानायखौ मिथिया बेनि बिथा होनदो थि बिथा सानो नामा नों संसारि सुबुङा मावखानांगौ बावनाय थिनाय मावाब्ला बावनो हागौ नोंनि मोननाय खोथा जों दिनै बुजिनो हादिया फोथायथि गियान मावमा खिन्थादो खेवना सानो नामा नों संसारि सुबुङा मावखानांगौ बावनाय थिनाय मावाब्ला बावनो हागौ नोंनि मोननै खोथा जों दिनै बुजिनो हादिया फोथायथि गियान मावमा गियान माबायदि जोंनो बेखेवनानै होननानै सोंदो आरो आहा मा बुङो खोनासं समन नोंसोरनि दाहा सिगाङाव बुंबोदों आं फोथायथि गोरा राहा बेनि ओंथिखौ बेखेवना होनि गोसो होलां फोथायथि गियाना बोरै फैयो सानना नायलां गोसोआ गोथार जाया मानि गोथार जाखाया रेजें गोसोआ जेब्लाबो सैथोनि मोनथाय थाया जेसेबां हाबा मावफुङो मावब्लासो जाफुङो सिगांग्रो मावाब्ला गियाना जाया बुंदों आं मा बुंदों खोनासं समन नोंसोरनि सोंनायखौ आं खिन्थानि सिगाङाव बुंबोदों आं फोथायथि गोरा राहा बेनि ओंथिखौ आं खेवना होलांनि गोसो होलां फोथायथि गियाना बोरै फैनो हायो बेखौ नोंसोर गोसो होलां गोसोआ गोथार जाया मानि गोथार जाखाया होनदों रेजें गोसोआ जेब्लाबो सैथोनि मोनथाय थाया रेजेङै साननानै लायोब्ला बे माबा जाया आरो एसे सिबिनाय बेलायावबो जिखुनु हाबा हुखायावबो जुदि रेजेङै साननानै लादोंबा दिदोम गोसो लानानै मोजां मावाखै होनबा सिबिनांगौ ओरैनो खुलुमनानै दोनबा जानाय नङा आसार खान्थि जेबो माबायाबा नङा होमबा इसोरनि फारसे फोथायनाय गैयाब्ला बे बाथ्राखौ बेजों फोरमायनो थांदो आरो जेसेबां थारमाने प्रेक्टिकेलखौ नांथारगौ आरो थियरिखौल' बेरै जानांगौ होननानै होनब्लाबो आखाइजों मावाबा आन्थु खेरायफेराब्ला आखाइ खुलुमफेराब्ला थोथो खमफियो नायसो नों खुलुमथारि मानसिखौ नाथाय मिथिगैयो एरै खालामनांगौ एरै बावनांगौ एरै होनांगोन नाथाय बेहा मावनाय हुदा गैयाब्ला हाया बेखौ होनदो गियानि एबा अगियानि जेसेबां जायाथों मानो मावा लासै सोरखौ नुदों गियाना जायो गुनाव थाना सुबुङा नाथाय जेखौ मावो आगु जोनोमनि फानखौ लानासो मावजायो गियानि एबा अगियानि जेसेबां जायाथों मानो मावालासे सोरखौ नुदों गियान जायो होननानै मावनांगोन थियरिजों लोगोसे प्रेक्टिकेलाबो थांफानांगौ आरो उनाव थानाय सुबुङा नाथाय जेखौ मावो आगु जोंनि फुलखौ लानासो मावजायो दा जों मोजां गाज्रि खायसेया गाज्रिखौनो मावथाबबाय थायो सोरबाया मध्यमखौ मावो बेफोरबायदिनो आरो सोरबाया सैथोजों सोलिनो नागिरो दा बेफोरो जाबाय सिगांनि जोनोमनि मावमानि फिथाइ गुनखौ लाखानानै फैदो सिगांनि जोनोमनि गुनखौ लाखानानै फैनानै दा बे गुनखौ लानानै जोङो बेयाव बाहायफैबाय थादों आरो बेखौ दा आगु जोनोमनि फोनखौ लानानैनो मोजां गाज्रिया
मावजायो खोनासं सोरखौ गियानि गुनि होनना बुङो मैथाइखौ थायो बैसोर गियानि जायो माबायदिखौ गियानि होनो जोंनि मैथाइखौ जोंनि रिपुफोरखौ जायखौ जों खासावनो बेखौ जोङो हमथानो हानांगोन नाथाय जायनो बिसुनिल' हाबिला थायो खालि हास्थायनाय लुबैनाय हा मिथिया बेनो सादुब्लाबो दुथां होनना शास्त्रआ बुंदों दा हमना ला मोनसे फोरबोआव फैदो आरो जेनेबा सासे दौरि जाना आसारि जानानै दा बेयाव बहुद डिमान्ड खालामनाय थायो डिमान्ड दङ ना सोरबा गायना सां बिदनि नोंसाम माल बुस्थु होनांगोन मुवा बेसाद होनांगोन मान होनांगोन आरो बावथाया सां जानांगोन राङा एसां जानांगोन बेफोरबायदि मोनसे डिमान्ड थायो दा बिदि थायोब्ला बेफोरबायदि सादुखौ मा होनदों दुथांसो होननानै बुंदों आरो शास्त्रआव बेखौ दुथांसो होननानै बुंदों ध्यान बे जेसेबां मावाथों मानो गोसोआ गाज्रिबोला उदाया मावथों जेसेनो मानोना गोसोआ जाबाय मैथाइनि गिरिखा गोसोखौ दबथायो अब्लासो जायो रोखा गियाननि ध्यान बे जेसेबां मावथों मानो गोसोआ गाज्रिब्ला जेबो उदायनाय नङा होननानै बुंदों मानोना गोसोआ जाबाय जोंनि मैथाइफोरनि रिपुफोरनि मा होनदों गिरिखा बिगोमाखा गोसोआनो सुनि बेनो जेखिबो लाबथिंबाय थायो दा बे जोंनि गोसोआ गराय बायदि दाब्रायबाय थायो दा बेखौनो जों मा होनांगोन दा लागाम होनांगोन लामा लानो रोंनाय हमथानो हानाय दा बेनि लामायानो जाबाय इसोरनि लामा इसोरनि माबाया जाबाय ब्रेक मोनसे गारि मटरफोरखौ जों जेनेबा खायले खिथांबा हमथानाय बेफोरबायदि बे मोनसे ब्रेक बेखायनो गियान फोथायथि मावनासो जायो बेनि थाखायनो फुजा फोरबोखौबो नांगौ जायो दा मा होनदों बेखायनो गियान फोथायथि मावनासो जायो होनदों मावाबा खुगाजों होनबाय थानायल'जों जानाय नङा लेक्सार होबाय थाबाल' जानाय नङा इसोरनि हाबाखौबो नों मावनांगोन गोसो जगोन नङाबा खुगाजों होननानै गोसोआव उरायफिनबाय थागोन आखाइजोंबो जों मावनानै खोन्थिनो हानांगौ आरो बेखौ होनदों आरो बेनि थाखायनो फुजाफोरखौबो नांगौ जायो होनदों नाथाय फुजा फोरबोखौ मोजां मावब्लासो जाफुंगोन गियान फोथायथि बे अबलासो होनदों नाथाय फुजा फोरबोखौबो सिरिबाङै जोङो मावनो नांगोन होमब्लासो जाफुंगोन आरो गियान फोथायथिया होमब्लासो लाखै लाखै बारायलांबाय थागोन इसोरनि फारसे फोथायनाय सोमजिखांलांगोन आरो बेयावनो नोंसोर साननो हागौ बाथ्रा गोग्गा गासै मावनायानो बान्दोनि जाहोन दंखान्दों जेरै फुजानि बिबार बिलाइ खानाय दाय मावनायाव एम्फौ एनला फोथैजानाय बाथ्रा नंगौ समान मावनाया बान्दो रोखा नाथाय गासै मावमा इसोरनो बावलांखान्दों दा जोंखौ मा होनदों बे इसोरनि हाबा मावब्लाबो बा देहा फिसिनाय हाबा मावब्लाबो मोननैयावबो दाय दङ दा जों बिबार बिलाइ खानो थांबा थुलुंसि बिलाइ खानो थांबा लाइजौ लाइखौ दाननो थाङोब्ला दा बेयाव इसोरनि मुं लाग्रोआलासिनो थबनो दाना लाबाबो जोंहा बेयाव दाय जायो दा जोंनि देहा फिसिनाय हाबायावबो सानफ्रोमबोनि हाबाफारियावबो जों जुदि गासै हाबाफारिखौनो इसोरनो बावग्रोनानै नाम लाग्रोनानै गथायना होनानै मावाब्ला बेयावबो बुथारफ्लांनाय सिथारफ्लांनाय जाथारफ्लांनाय बेफोरनि दायफोराबो जोंनियाव जायो होननानै बुंदों गासैयावबो मा बान्दो दङ होनदों बाथ्रा ओमफ्राय मा होनदों अब्लानो बान्दोनि जाहोन उदां बे जाखायो होनदों बेबायदि मावोब्ला इसोरनो गथाय खामानिफोरखौ मावोब्ला मा होनदों बेनिफ्राय नोङो पापनिफ्राय रैखा मोनगोन आरो उदां मोननो हागोन होनदों जेरै थब्ल' बिलाइ दैयाव थानाबो सिया थब्ल' बिलाइया दैयाव थानानै सिया बिदिनो जोंबो पापनि लैथोआव गोजोमनानैनो
जुदि बे इसोरनि नामखौ बिदि बाहायलांबाय थायोब्ला लालांबाय थायोब्ला मुं माला सानलांबाय थायोब्ला मुं माला गानोब्ला मा होनदों जोंफोराबो बे फाबानो जोंनियावबो नांनो हानाय नङा थांफै मासे बुथारबाय एम्फौ मासे बुथारबाय बे आफा इसोरफोरा बिनि जिउ आत्माखौ नांगोन इ फायबाय थानांगोन आरो फैगोन इसोरनि नामजोंनो आपनापनि बियो जायखारखागोन बिसाबो मालाय बेफोरबायदिनो माबा लाना फैदो बिसाबो जोंबो बुथार जानो मोन्दों माने बिसा फोन मोन्दों जोंनिया पापा जायो नाथाय इसोर फोन इसाब मोनसे खोलोरसि दावखोयो 80 लाख बिमानि गोरबोआव जोनोम जानो गोनां जायोना बिसा मोनसे दावखोयो जों बयनिख्रुइ सुबुं माहारियानो देरसिन जिबि गियानि गुनिसिन जों दा बुथार जानो मोननायफोरा फोन मोननानै मोनसे खोलोब दावखोलाङो आपग्रेड जायो थारमाने दा जायोबा जोंहा बुथारबा जोंहा फाबा नाङो दा बेनिखायनो बैनिफ्राय जोंहा रैखा मोननो थाखाय इसोरनि नामखौ लानो गोनां जायो इसोर खुलुमनांगौ इसोर गाबज्रिनो नांगौ आरो बेखौसो बुजायदो बेखायनो जेखि मावा गसायनो बावग्रो मानोना मावग्रा गसाया सिगांग्रो फारसेथिं गासै सोरजिया बाथौनिसो हाबासो गावनिनो मैया गावनो रुजुनो दाय बिसो बेखायनो जेखि मावनो गसायनो बावग्रो होनदो जों हराव उन्दुनानै सारि मोनब्लाबो लोगो बिसिनानिफ्राय सिखारनो हागान नाङा होनदो फुङाव सिखारब्लाबो लोगो बिसिनानिफ्राय गिदिंनानै हागान नाङा होनदो इसोरनो बिसिना सायावनो गथायनानै हो बुंखावनो दिनै गावखौ गथायनानै होग्रो दा नोंसोरबो साकरि मावनायाव डिउटियाव गोलैदो मा नोंसोर हाथियार लादो हाथियारखौ दैखांनायनि सिगां इसोरनि नामखौ लाग्रोनानै बे हाथियारखौ दैखांनांगोन डिउटिखौ होननांगोन जाहाथे रावबो इसोरा नोंजों गुरु महरै थाफानानै मोजाङै हाथियारखौ रैखाथि जाहाथे जाथावनाङि दुखु आफोद खैफोदाव गोलैया बेखौ हदायबो नोजोर लाखिनांगौ दा नोंसोरा मा एक्सट्रा सिबिनो हानाय जायगा गैया नालाय नोंसोर मा गाननांगोन मुं माला गाननांगोन नोंसोर हदायबो नामखौ इसोरखौनो फोथायनानै नामफोरखौ लाबाय थानांगोन आरो इसोरनि मुंखौ गासै समावनो लानो हानांगोन नोंथांनियाव दा बाथौबो गैला नालाय माबाबो गैला नङा होमबा माखौ सिबिनो बेखायनो हदायबो दान्दिसे गोसो गोरबोखौनो सम मोनोब्लानो जेराव थायो जाहाथे नोंसोरनि न'नि बाथौखौ मोजाङै नोङो गोसोखांनानै नायना ला गोसोआव बेयाव गोरबोआव फज'नानै ला फट' सिखांनानै ला बेखौ लानानै गोसोआव थायाखैबा बेखौ मोजां गोसोआव नायबाय था इसोरनि नाम लाब्लानो जाहाथे नोंसोरनि बे बाथौआ नोंनियाव सिगाङाव फैयो गोथों फोथायनानै बिदि खुलुमलांबाय था गाबज्रिलांबाय था होमबानो इसोरखौ मोनगोन आरो थारमाने जोंहा दा जाहाथे जों बावगारा बेनिखायनो सिबिनाय खुलुमनाय हाबाफोरखौ जों मावनो गोनां जायो फोरबोफोरखौ लानो गोनां जायो नङाबा जों मायाव थानानै जों इसोरखौनो बावलाङो जोंनि हाबिलासफोरा जोंनि हास्थायनायफोरा माब्लाबाबो जोबनो थाङा नांगौआ माब्लाबाबो जोबनो थाङा बेनिखायनो जों बेयावनो देहा फिसिनाय न'खर संसार खुंनाय हाबा मावनायावनो जों इसोरखौनो बावगारलाङो बेखायनो खुलुमबा सम लानानै खुलुमबा सम लाना फोरबो खुङोब्ला धोरोमसालिफोराव थांबाय थायोबा बे हुदाखौ खालामबाय थायोब्ला जों माने बावै जालाङो आरो मायाव थानानै मायानि सा जानो हायो जों दा न'खर संसार खुंनानै रायजो जानाय सुबुंफोरा एखेबारे गुरै राहाजोंनो खारग'यो आरो बेखिनि राहाजों जों गोरा खान्थिजोंबो थांनो नाङा जों मोनहास'वाबो दङ गोरा खान्थिजों नाथाय मोनहास'वा हाया सम होनो हाया बे दान्दिसे समखौनो जोंहा होनो गोब्राब जों होनदों 24 घन्टानि बेहाय 24 मिनिटल' होनदों हायोबा इसोर होमबाबो जागोन हानाया बुरजा होगोन दा जोङो दाथ' मा होनदों गोदान थारबा खेबसेनो गोबाव जनानै खोनासंनो खस्थ' जायो दा मानसिनि मोजां गोसोआव थानाय केपासिटिखौ मा होनदों 45 मिनिट होनदों फरायसालिफोराव 45 मिनिट होयोना 45 दा बेखिनि मिनिटआव जों माबानांगोन आरो हायोब्लाथ' मा होनदों 45 मिनिटनि जों दा हायाव जथुमबाय थायोना हायोब्लाथ' 45 मिनिटनिफ्राय खनसे उथिगारनोसो होदो
जों इयाव जनायल' नङा गुबुन गुबुन माबा बेलेगाव कम्पिउटारनि मावनाय बा अफिसनि हाबा मावनाय जायानो जा माने सानाय सुनायनिफ्रायबो एसे माबा रैखा मोनो आरो खनसेनो खिन्थु 3-4 घन्टा जनो गोनां जायोना बलाबा सोरबा सोरबा उथिनो हाया